मा खालामनो नागिरदों भात केरेलाखौ खानानै हा गोग्लैगोन दे नन्दिता बिथिं फै बिथिं फै इलाय माखासे दं माथो नन्दिता देन्थाखौ गोलाव लाखि वाव दिनै भात केरेलाखौ फानगोन नाव जानो हागवाखै बेलाय बेफोरखौ खायामाय एसे गोरलै गोरलैखौ खा बेलाय माखासे दं आंबो खानि ना बेलाय गोबां थाइदों जानो हागौ जायाखै बेलाय नुदोंना लोगोफोर बेलाय नन्दिता दिखांनो हागोन ना होमबा सोर एक्ट्रिसआ बेयाव इस नोंसा बिमाया आरो एक्ट्रिस खानोरा एक्ट्रिस खायनोथ' लाना फैबाय आं नन्दिता ओजों फै अ नङा बैयावथ' मामाया बे साइकेलनि पाम्पखौ बेयावसो गारना दोननाय थ' मामानोथ' आइनि सेरावथ' गोग्लैगोन दै बादामालिदों बिमा बेसेबां मोनखो नायनि वाव हागोन ना नन्दिता दिखांनो नायदो नन्दिताया गोबां मैगं लादों मैगं थाइगं दै लोगोफोरनो आं दा दिन्थिनोसै जोंहानाव नायदो बेलाय लोगोफोर गोबां भात केरेला दं बेलाय एफा समायना समायना नुदोंना लोगोफोर बेलाय जों फानबाथ' ओइ माबा गोलाव लाखि दारिखौ गोलाव लाखि दारि नङालै दालाय देन्था बिलाय हांगार खालामनानै हायालै हाया बापरे बेलाय बायद' हा गुसुं खालामनानै दै गोलाव गोलाव एफा मोजां मोजां थाइदोंना नन्दिता सान्दुं गोसा नों बेयाव फै फै होगोन फै सेराव फै बहा दे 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 लायथां दिखांनो हागोन ना हालिया नों हालिया दे हालिया लाबा आं लानि लाबो बेलाय बेयाव दोन नायदो लोगोफोर एफा मोजां 1 केजि बारबाय बे अ 2 केजियानो जासिगोन दोनथ'ना लानि एसे बेयाव जमा खालामना लानोसै बेलाय नायदो लोगोफोर आंनि आबादनि फसल एफा समायना जानानैबो जाजोबनो हायाखै बेखायनो एसे बाजाराव फानहैनोसै बेखौ फानोब्ला नन्दितानि जानाय फिथा आरो मा बुङो मैगं थाइगंखौनो मोनबोगोन औ वाव नन्दिता मा लादों वाव आहा आबे गाज्रि जाबाय आबेखौ जाया अ नों बेयावनो थाबाय थादो सान्दुं गोसा आं मैगं खायैनि हा नों जिरायना थादो बावनो बै भात केरेलाखौ गेलेबाय था बै भात केरेलाजों गेलेबाय था फानगोनब्लाबो गेलेबाय था ओरैनो दांबाय थारा अ गाज्रि जागोन दे गेलेनाङा दे फानगोनसो दा आइजों नों बहतफ्राव थांनो हागोन दे वाव एफा दंना हाजागोन बेलाय नोंनि खर'साव थाइसे गिदिर माने दङ बेलाय उनथिं नुवाखै बेलाय बे खर'सानिया अ नङा बे सस पांगान नाला बेलाय बे थाइसे बेलाय लादो मानो दे होदो बेयाव होदो वाव नायदो लोगोफोर एफा मोजां बेलाय बे थाइसे खादो हामासो जागोन माबा जालांदो बांद्राय अखा हाबा गाज्रि जायो मैगंफोरा बेलाय खर' थाइसे बेलाय गोजौआव खर' सायाव
बैलाय ना बैलाय नुथाराखै आं बैलाय गोजाननिफ्रायसो नुयो नुवाखै बैलाय नुबाय सानसेबो फानाखै दिनैसो फाननो नागिरदों आरो मिथिखायो जों फानब्ला जोबोद खम बेसेनावनो फाननो गोनां जायो बायना जाब्लासो जोंहा गोबां दाम लायो बस'नाङा लाइफांखौ बैलाय माखासे दं बेलाय बेलाय अ बेबो मोनसे बाथ्रा लाबो बास्केटाव हो 2 केजि बारबाय बैलाय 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 नायलाय ओइ गोजौ गोजौ ओइलाय नुदों बै थाइसे बैलाय माखासे दं बैथिं थांनाय होमबा माखासे दं बैलाय फोथिं थां सिङाव थां औ दा लानो हागौ र' नायदो लोगोफोर जोंहा न'नि भात केलेरा बेखौ दायो फानगोन मा जाखो ननिता आइखौ लाबोनो हो लाना फै बेसे मोनखो बेलाय बेसेबां जागोनथाय बेसे जाखो वाव एफा मोजां ना ननिता ननिता बायदि समायना